गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै लोगोसेयै आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन आङो नोंथांनि मुंखौ मुंख'नायनि थाखाय नोंथांनियाव सिगांग्रो निमाहा बिनाय थाबाय। माखासे समनि सिगां जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन बिथांनि मुङानो जाबाय दबारानि इसिलारि। दबारानि इसिलारि नोंथांखौ आङो हामबाय होनसै आरो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायो। फोरबुआ नोंथांखौ बोर होथों। बिथाङा बेबायदि कमेन्ट खालामदोंमोन, सासे धोरोमिया मानसिया थैनायनि उनाव सोरगोआव थाङो ना थाङा? आरो बेजों लोगोसे सासे पापी मानसिया थैनायनि उनाव नरकआव थाङो ना थाङा? बिनि बिसय नोङो फोरमायहर होनखानायलाय फै जों बिथांनि कमेन्टनि सायावनो दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। बे आयदायाव फोरबुनि रावा आरो गोथार बाइबेला मा बुंदों बिनि सिगां आङो फरायनो गोसो जादों। लुकासनि बिलाइ 16:19निफ्राय 31 पदखौ फरायोब्ला मोननो हायो। नाथाय गोलाव जागोनखाय आङो गासैखौबो फरायनो गोसो जायाखिसै। आङो फरायगोन प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै। गोसोआव लिरनाय दङ, गोनां गेदेर मानसि आरो लाजार। सासे गोनां गेदेर मानसि दङमोन। बियो गोजास्रोम हि आरो मिस मिस हि गाननानै सानफ्रोमबो जोंथा माथायै रंजा बाजा खालामनायमोन। आन्थाइ गाराय जाफबनाय लाजार नामनि सासे हावरियाखौ बिनि लांगोनायाव दोनफैयोमोन आरो बियो गोनां गेदेरनि टेबोलनिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिफोर जों उदै सुफुंनो लुबैनायमोन। सैमाफ्राबो थांनानै बिनि गारायफोरखौ सोलानायमोन। बेजों लोगोसे आङो फरायबावनो लुबैदों 22 पद। बि हावरियाया थैनानै आरफोजों आब्राहामनि फेन्दायाव लांजादों। गोनां गेदेराबो थैनानै फबजादों आरो बियो जेब्ला गोथैफोरनि रायजोआव गेदेर दुखुआव थानानै नायदावदों अब्ला बियो गोजाननिफ्राय आब्राहाम आरो लाजारखौ बिजों बामजानाय नुहुरदों। जोंनो दिनै इसोरनि गोथां रावा मिथिहोयो थैनायनि उनाव जोंनि जिबना मा जागोन आरो थैनायनि उनाव मा जाहैगोन बिनि बिसय गोथार बाइबेला जोंनो दिनै मिथिहोदों। बै समाव जेब्ला जिसु ख्रीष्टआ दङमोन, जिसु ख्रीष्टआ गेदेर दाफाफोरखौ फोरोंनो थाखाय बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन दि सासे गोनां गेदेर मानसि दङमोन जायहा सानफ्रोमबो गावनि गाननाय जोमनायखौ लानानै आरो जानाय लोंनायखौ लानानै बियो सानफ्रोमबो आलो गोजोन बियो थायोमोन। आन्थाय सासे दुखुथिया हावरिया लाजार बिबायारि दङमोन। जाय दुखुथिया लाजारा गोनां गिदिरनि लांगोनायाव बिखौ दोनहैनाय जायोमोन आरो बेबायदियैनो दुखुथिया हावरिया बिबायारि लाजारा गोनां गिदिरनि टेबोलनिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिफोरखौ जानानै बे गावनि उदैखौ सुफुंनो नाङोमोन आरो सुफुङोमोन आरो बिनि मोदोमाव थानाय गारायफोरखौ सैमाफ्राबो सोलानानै होयोमोन होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। अब्ला जों दिनै सानै मानसिनि जिबननि बिसयखौ जोङो दिनै मिथिबाय। सासे गोनां गेदेर जायहा गावनि गासै दंनायखौ लानानै धोनखौ लानानै थाखा फैसाखौ लानानै बियो आलो गोजोन गावनि जिउखौ बिथायदोंमोन। आन्थाय थांनानै थानाय समाव मोदोम गंसे गारायजों बुंफबनाय दुखुथिया हावरिया लाजाराबो बे गोनां गेदेरनि लांगोनायाव बिनि टेबोलनिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिखौ जानानै बे गावनि उदैखौ सुफुङोमोन।
बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर दिनै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों आरो गाहाय सारियाव बुंबावदों दि आंनि अनजाग्राफोर गारायजों बुंफबनाय लाजारा थांनानै थानायाव दुखुथियामोनब्लाबो हावरियामोनब्लाबो बियो गावनि जिबनखौ गोथारै लाखिदोंमोन जायखौ बाइबेलाव धोरोमिया होननानै बुंनाय जायो। जुदिबा बिहा गोबां रोखोमनि बेमार दङमोन, बिनि मोदोमाव गारायजों बुंफबनायमोन, गोबां अभाब आंखाल दङमोन, थेवबो लाजारा गावनि जिबनखौ फोरबुनो होदोंमोन आरो फोरबुनि नोजोराव बियो धोरोमियामोन। बेबायदियैनो माखासे समफोरनि उनाव दुखुथिया हावरिया बिबायारि लाजारा थैनानै थांदोंमोन आरो बाइबेला जोंनो मिथिहोदों थैनायनि उनाव बिनि आत्माखौ सोरगोनि आलपुफ्रा फैनानै बेखौ सोरगोआव लानानै थांदोंमोन। जोङो मिथिनो नांगोन जाय लाजारा थैनायनि उनाव सोरगोआव लांजादों होननानै बुंदों बियो मा सोरगोमोन? आंनि अनजाग्राफोर लाजारखौ थैनायनि उनाव बबे सोरगोआव लानानै थाङामोन? जोङो दिनै मिथिनाया गोनां आंनि अनजाग्राफोर। जेब्ला सासे मानसिया धोरोमिया जानानै थैलाङो, थैनायनि उनाव बिनि आत्माखौ सोरगोआव लानानै थांनाय जायो आरो सोरगोआव बिनि आत्माया थाहैनो मोनो। बबे सोरगोआव? फै जों दिनै बे आयदानि गेजेरजों नायनि आंनि अनजाग्राफोर। बे आयदायावनो आरोबाव जिसु ख्रिस्ट'आ बुंबावदोंमोन। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 23 बालाब 39निफ्राय लानानै 43 सारिखौ फरायो बेयाव मोननो हायो। गोजौआव लिरनाय दङ इनाय मावग्राफोरनि गोसो गाबनाय। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ क्रुसनि सायाव दङमोन आरो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सानै डाकुफोरखौबो क्रुसाव दोगथाबफानाय जादोंमोन। सासेखौ आगदाजों आरो गुबुन सासेखौ आगसिजों दोगथाबनानै दोननाय जादोंमोन। बे समाव आगसिजों दोगथाबजानाय सिखावा डाकुआ फोरबोखौ निन्दिनानै बुंदोंमोन, नोङो फोरबो नङा खोमा, बेनिखायनो नोङो गावखौ आरो जोंखौबो नोङो बासायदो। बे बाथ्राखौ खोनानानै आगदाजों दोगथाबजानाय डाकुआ बियो फिननायखौ होदोंमोन, बुंदोंमोन जोङो जोंनि मावनायनि बान्थाखौसो जोङो मोनदों, नोङो इसोरखौ गिया नामा? बियो बुंदोंमोन दि जिसुहा जेबो दाय गैयामोन। बेनिखायनो बे जिसुखौ बुंदोंमोन। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 23 बालाब 42 आरो 43 सारिखौ फरायोब्ला मोननो हायो। आरो बियो होनबाय, ओ जिसु नोङो नोंनि रायजोआव सफैब्ला आंखौबो गोसोखां। आगदाजों दोगथाबजानाय डाकुआ जिसु ख्रिस्ट'खौ सिनायदोंमोन। बियो सिनायदोंमोन जिसु ख्रिस्ट'आल' बासायनो हाग्रा, बियो इसोर, बियो बेखौ मिथिदोंमोन आरो सिनायदोंमोन। बिनिखायनो बे गोनो गोथो खालामालासे जिसु ख्रिस्ट'खौ बुंदोंमोन, ओ फोरबु जिसु, जेब्ला नोङो नोंनि रायजोआव सहैगोन अब्ला नोङो आंखौबो गोसोखांदो। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ देरि खालामालासे आगदाजों दोगथाबजानाय डाकुनि लागै बुंदोंमोन। लुकासनि बिलाइ 23 बालाब 43 सारियाव लिरनाय दङ। आरो जिसुआ होनबाय, नंथारगौ आं नोंखौ होनो, दिनैनो पाराडाइसआव आंजों लोगोसे जागोन। बे समाव आगदाजों दोगथाबजानाय डाकुनि लागै जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, नंथारगौ आं नोंखौ होनो, नोङो दिनैनो आंजों लोगोसे पाराडाइसआव नोङो थांगोन। अब्ला जों दिनै मिथिनो मोनबाय, जाय लाजारा थैनायनि उनाव आलपुफ्रा बेखौ लांनानै सोरगोआव दोनहैनाय जादोंमोन, आब्राहामजों लोगोसे बेखौ दोनहैनाय जादोंमोन। जों बे जायगाखौ पाराडाइस होननानै बुंनाय जायो। सासे धोरोमिया मानसिया थैनायनि उनाव बियो गोथै हाखराव थाबाय थानाय नङा, नङाब्ला बबेयावबा जायगायाव बियो थाबाय थानाय नङा। नाथाय बाइबेला जोंनो मिथिहोबाय, दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, जिसु ख्रिस्ट'नि लुबैनाय आरो हास्थायनाय बादि बियो जिउ खुंगोन।
धोरोमिया जानानै जायफ्रा दिनै थैलांगोन बे मानसिफ्रा थैनायनि उनाव पाराडाइसाव थानो मोनगोन। पाराडाइसा थैनायनि उनाव धोरोमियाफोर थाहैग्रा मोनसे जायगा जायखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन पाराडाइस। आरो बेजों लोगोसे जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनालासे धोरोमिया जायालासे थैलाङो थैनायनि उनाव बियो नोरगाव थाहैनो नाङो। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 16:21निफ्राय गाहायाव फरायोब्ला मोननो हायो। जेरैबायदि गोनां गिदिर मानसिया थैलांदोंमोन बेखौ फबनाय जादों आरो बिनि आत्माया सिदायै नोरगाव थाहैनो नांदों। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनिखायनो बुंनो लुबैदों आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा दिनै धोरोमिया जानानै थैलांगोन थैनायनि उनाव बिनि आत्माया पाराडाइसाव थाहैनो मोनगोन जायखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। आरो बेनि उनाव जायफ्रा पाप मावनानै पापनिफ्राय निमाहा मोनालासे पापनिफ्राय निमाहा लायालासे गोसो सोलायालासे पापावनो थैलांगोन बे मानसिफ्रा अरायनि थाखाय नोरग रायजोआव थाहैनो नांगोन, जेराव दुखु दं, गाबनाय दं, सैनांनाय दं, बेबायदि जायगायाव थाहैनो नांगोन। बेनिखायनो बे आयदानि गेजेरजों जोङो दिनै मिथिबाय थैनायनि उनाव धोरोमियाफ्रा पाराडाइसाव थाहैनो मोनो आरो थैनायनि उनाव पापी मानसिफ्रा सिदायै नोरगाव थाहैनो नाङो। आङो हाजासे हामबाय होनसै दबारानि इस्लारि नोंथांखौ बेबायदि मोनसे कमेन्टखौ खालामनायनि थाखाय। फोरबोआ नोंथांनि जिबनाव गेदेर बोर होथोंसै। आरो दिनै जेसेबां आंनि भिडिअखौ खोनासंबाय फोरबोआ नोंथांनि जिबनाव आरो नोंथांनि न'खराव लोगोसे थाथोंसै आरो नोंनि गासै मावनाय मानियानो बोर गोनां जाथोंसै। गासैबोनि थाखाय हामबाय होनानै जिसुनि मुङै आमेन।